पेपार लिकनि थाखाय फार्स्ट टाइम खुगा बेखेवदों नरेंद्र मोदी बिथाङा जे दिल्ली जन्तर मन्तराव दे स्टुडेन्टफोरा पेपार लिक जानायनि थाखाय गोबां जुजिगासिनो दङ गोबां पेपार लिक जानायनि थाखाय गोबांथार जन्तर मन्तराव बिथांमोना प्रटेस्ट खालामगासिनो नङा होमबा जों स्टुडेन्टफोरा थांनाय समबार एबा 20 तारिखै जिबायदि स्टुडेन्टफोरखौ बुनाय पुलिस आर्मि लगायनानै बुनाय एबा प्रटेस्ट खालामबाय थानायफोरखौ होखारहरनाय गोबांथार स्टुडेन्टफोरखौ आघात खालामनाय सोरनिबा खर' सोरनिबा आथिं बेफोरबायदि थै गहोनायखौ जों ससियेल मिडियायाव नुदों दा बेजोंनो लोगोसे गाहाय नरेंद्र मोदी बिथाङा फार्स्ट टाइम मैयायै खुगा बेखेवनायखौ जोङो नुनो मोन्दों 20 तारिखै प्रटेस्टआ जानाय बिथाङा पुलिस लगायनानै बुहोबाय नङा होमबा बेजोंनो लोगोसे नै दा आरो 21 तारिखै जे एनडिए नि अफिसाव थांनानै एबा बिथांमोना मोनसे अफिस जुथुमा लिंनानै बेवहाय नरेंद्र मोदी बिथाङा फोरमायदों होननानै जों मिथिदों आं भिडिअखौ आबुङै होनो हांगासिनो जे केन्द्र मन्त्रि बिथाङा मा फोरमायखो एबा मा बुंखो बिथाङा फारि फारि फोरमायदों एबा गाहाय नरेंद्र मोदी बिथाङा बिदि बुंदों होननानै फोरमायदों होननानै ससियेल मिडियानि एबा निउसनि गेजेरजों फोरमायदों आं भिडिअखौ होनो हांगासिनो स' दे स्टुडेन्टफोरा दे बे नरेंद्र मोदीनि मोनसे फिसा बाथ्रानि थाखाय बेफोरबायदि प्रटेस्ट खालामाखै माने जाहाथे नरेंद्र मोदी बिथाङा दे बैयाव थांनानै माने डाइरेक्ट माबानानै बुंथो बिनि थाखायसो प्रटेस्ट खालामदोंमोन बिजोंनो गाहाय नरेंद्र मोदी बिथाङा फोरमायदो जे माने जाय मानसिया पेपार लिक खालामदों एबा जाय मानसिया पेपारखौ सिङै फानहरबाय थादोंमोन बिथांखौ माब्लाबाबो रेहाय होनो जानाय नङा एबा बिथांखौ माब्लाबाबो माने खारग'नो होनाय नङा होननानै फोरमायदों एबा होदों होननानै मिथिदों जे जाय मानसिया पेपार लिक खालामदों नङा होमबा जाय मानसिया पेपार लिकखौ फानहरदों बिथांखौ सरकारा आयेननि बागै साजा होगोन होननानै फोरमायदों होननानै जों मिथिनो मोनदों बेजोंनो लोगोसे जे जाय मानसिया पेपार लिक बनायनाय एबा पेपार लिक खालामनाय बिथां सुबुंफोरखौ एबा बिथांमोनखौ जे 13 जन सुबुंखौ पुलिसफोरा हमबाय होननानै जों मिथिनो मोनदों एबा बेवहाय फोरमायना जे अल इन्डियायाव पेपार लिक जानाया मोनसे नरेंद्र मोदीनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जाथाय होननानै बिथाङा फोरमायदों दाख्लै बिनि सिगाङाव जे पेपार लिक जानायाव जे गोबां सुबुंफोरा थैबाय गोबां स्टुडेन्टफोरा थैबाय नोंथांमोना निस्सय मिथिखादों नङा होमबा जे पेपार लिक जानायाव गोबांथार स्टुडेन्ट थैबाय गोबांथार फिसाला जेनेबा फिसाजो बिथांमोनाथ' थैबाय नङा होमबा जे बै टाइमावनो बुंनो हागौमोन जे जाय पेपार लिक खालामदों बेखौ हमनानै शास्ति होगोन उमुक होगोन बेफोरबायदि बै समावनो बुंनो हागौमोन गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदी बिथाङा दा नै दे गासैबो अल इन्डिया दा नै अरुणाचलावबो गोबां प्रटेस्ट खालामगासिनो दा पेपार लिकनि थाखाय दा बेफोरखौ नुनानैसो दा गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदी बिथाङा दे मैयायो फार्स्ट टाइम खुगा बेखेवबाय जे जाय पेपार लिक बनायदो बेखौ जों शास्ति होगोन जों बेखौ दायनिगिरिखौ जों हमगोन होननानै मैया फोरमायदों होननानै जों मिथिदो होमबा सानना नाय दे माने सरकारा जि माने जुदि जों पाब्लिकआ माने खुगा बुङाबा माने सरकारा हारसिंनो मावा जन्तर मन्तराव प्रटेस्ट खालामनायखायसो दा गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदी बिथाङा मैयायो फोरमायदों बिथांमोना नायना लादो होमबा जे मा फोरमायखो एबा मा बुंखो नायलांदो बिदिब्ला जय बर' अब पेपर लीक का खबर आए तुरंत सरकार ने कार्रवाई किया और 13 लोगों को अरेस्ट करके जेल में डाल दिया गया है री एग्जामिनेशन नीट का प्राथमिकता दिया गया और री एग्जामिनेशन को सक्सेसफुली सफलतापूर्वक कंडक्ट किया गया और उसका रिजल्ट निकलने में कोई विलंब नहीं किया तो दोबारा इस तरह का पेपर लीक ना हो इसके लिए सख्ती से कदम जो उठाया गया है जिन्होंने पेपर लीक धंधे में जो लिप्त है जो लोग दोषी पाए गए हैं जिसको अरेस्ट किया गया है उसको जेल में डाल करके प्रधानमंत्री जी ने ये अपील भी किया है कि उनका जो सजा है उसको सख्ती से सख्ती सजा कैसे दिया जाए उसमें सारा टॉप क्लास के वकील लोग भी साथ दें ताकि जो पेपर लीक जैसे पाप काम किया है उन लोगों को घोर
सख्त सजा मिले। जी ने यह भी कहा कि पेपर लीक सिर्फ एक राज्य का मामला नहीं है, सिर्फ केंद्र सरकार का मामला नहीं, पूरा देश का हर एक राज्य में जहां जहां पेपर लीक करने में जो लोग लिप्त है, जो लोग इस धंधे में इन्वॉल्व है, जिन्होंने काम इस तरह का घिनौना किया है, पाप काम किया है, उनको सजा देने के लिए सब एकजुट होना चाहिए। ये कोई दलगत राजनीति का विषय नहीं है, ये देश का विषय है। और युवाओं का भविष्य के साथ कोई खिलवाड़ नहीं होने के लिए और खिलवाड़ नहीं करने देने के लिए सख्ती से कदम भी उठाए, सजा भी दे दोषियों को, और फिर फुल प्रूफ सिस्टम काम जो अभी कर रहे हैं उसमें भी सब मिल करके करें।